खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं दिनै नोंथांमोननो खिन्थिनो नागिरदों जोंनि बिबिसिनि एनुवेल कनफारेन्स बे एनुवेल कनफारेन्स जागोननि जि लाइन पेन्डेल बे लाइन पेन्डेलनि जि जायगायाव जोंनि मण्डलिया गोग्लैदों बे जायगाखौ जों नायनो फैदों नैबे खिनि खन्द'आवनो जागोन नै जोंनि लांदांदां नैबे खन्द'आवनो गुबुन मण्डलिफोरना बानायजोब्बायानो आधा बानायबाय आरो दंबावो जोंनियाथ' लांदांदांसो बनायाखै जों साननैसो उनाव बनायगोन मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव नायलांबाय थादो।